31थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बान्था 2025 जोबलांबाय। 4 गलनि फारागथिजों हरिसिंगा इमानुएल एफसिनि देरहासार। बड'लेण्ड आरो पानेरि ओनसोलाव गोजोन खौसेथि गायसनलांनायनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ बाउसोमना बर' हारिनि थाखाय खामानि मावलांनाय गेदेमा मुंख्लंफोरखौ मान होनाय लोगोसे मुंख्लंनि नखरफोरखौ गोसोआव थुलुंगाखां होनाय थांखिजों पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो पानेरि ओनसोलारि गेलेमु गौथुमा थांनाय गोलाव बोसोरनिफ्राय बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बान्था हाबाफारि लाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। देग्लायबो गुबुन बोसोरनि बायदियैनो पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे पानेरि ओनसोलारि गेलेमु गौथुमनि जथायै बानजायनायाव 31थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बान्था 2025खौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों पानेरि ओनसोलनि मुंदांखा गान्दा खुंगुर जोलुर गेलेग्रा फोथाराव थांनाय अक्ट'बर दाननि 30 खालार खालि बेखेवनानै दिनै 8 नभेम्बर खालाराव फोजोबनाय एबा फाइनाल बादायलायनाया जानानै थाङो। दिनैनि बे जोबथा एबा फाइनाल जोलुर बादायलायनाया जिल्लानि सिङाव थानाय मोननै गोहोगोरा जोलुर हानजा फारियै हरिसिंगा फुटबल क्लाब आरो टंला नासनसालि एफसिनि गेजेराव मुहिनां बादायलायनायखौ नुनो मोननाय जादोंमोनब्लाबो जोबथा बुब्लियाव हरिसिंगा एफसिआ नासनसालि एफसिखौ 4 गलनि फारागथियाव फेजेननानै देग्लायनि 31थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बान्था 2025नि बिजाबाव गावनि क्लाबनि मुंखौ सनानि हांखोजों लिरनो हानाय जायो। बे टुर्नामेन्टखौ खुंनायाव जोङो गोबां दुखु खस्थ' जोङो खालामनो गोनां जादों मानोना रांखावरि बिथिङाव जोङो थोजासे जोङो मदद जोङो मोनाखै बा रायजो राजा बिथांमोना जाखिनि हायो एसे एनै बिथांमोना जोंखौ सहयोग खालामदों। बेजोंनो जों हाजासे जोङो बे हाबाफारिखौ जों खुंदों मानोना जोंनि जि टुर्नामेन्ट नैबे टुर्नामेन्टआ आसाम फुटबल एस'सिएशनजों जि गनायथि मोननानै जोङो बे हाबाफारिखौ खुंनाय जायो। गोबां गासै 8था मोजां फुटबल हान्जाफ्रा बेवहाय बाहागो लादोंमोन। बे टुर्नामेन्टआव खुंनायाव जोंहा गोबां रांनि मोनसे आंखालाव जों गोग्लैदों। बेखायनो दिनै नैबे टुर्नामेन्टनि गेजेरजों जोङो खावलायनोसो लुबैदों जे फैबाय थानाय समाव जिहेतु बड'लेण्ड मुंख्लं बिथांमोननि गोसोखांथियाव जुदि बे टुर्नामेन्टखौ जों खालामनाय जायो। दा बेखायनो बे हिसाबै जोङो नैबे टुर्नामेन्टखौ फालिनो थाखाय जोङो खुंथायाव थानाय सोरखारनिसिमबो जोङो आर'ज खालामगोन जेन नैबे बायदि मोनसे मुंख्लं बिथांमोननि मुङाव जे गेलेनाय बादायनायखौ होनाय जादों बेखौ जाहाथे सरकारनिफ्रायबो अनसुंथाइ महरै बा नायहरो जों बेखौ जों खावलायदों। जों पानेरि ओनसोल हिसाबै बा नैबे फुटबलाव दासिमबो जोङो सरकारनिफ्राय जेबो बिदि सहाय हुजुग बा माने मददथिखौ जों मोनाखै। जेरैहाय बुङोब्ला जोङो बेवहाय बोसोरारि मोनसे अनसुंथाइ थांनाय जोङो गोबां खेलाखौ जोङो नुबोदों। जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्रायनो गोबां फुटबल टुर्नामेन्टफ्राव थोंजोङैनो 5 लाख रांनि मोनसे अनसुंथाइ होनाय जायो। बेखौ दिनैसिमबो जोंनि नैबे टुर्नामेन्टनि थाखाय जों मोनाखै। गोबां खेब जोङो सोरखारखौ खावलायबोदों नाथाय दासिमबो जों मोनफुंनो हायाखै। मिजिंथिदों फैबाय थानाय समाव बेखौ जोङो सोरखारनि नोजोरजों जेन' जों गनायजायो बेखौ जोङो सोरखारनिसिम गुरै खावलायनाय थाबाय। दिनै पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो पानेरि ओनसोलारि जि गेलेमु गौथुम जथायै बानजायनाय 31थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बादायलायनाया दिनै फैयै 30 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै दिनै 8 नभेम्बरसिम जोङो जोबथा बा फाइनाल गेमा दिनै जाबाय आरो बियो दानि बावैसो मोजाङै जोबनानै थांबाय। बे जोबथा जि बादायलायनायाव बा फाइनेलाव हरिसिंगा इमानुएल क्लाब आरो बिनि हेंथायै नाग्रासारा फुटबल क्लाब टंलानिफ्राय बिथांमोना बाहागो लादोंमोन। जोबोद मोजाङैनो दिनैनि जे फाइनाल गेम बियो जोब्बाय। पानेरि हालामनि जायफोर गेदेमा बिर जोहोलावजो बिथांमोना बर' हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथायनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमलांबाय। बिथांमोननि बाउसोमनायखौ गोजोर खालामनो थाखाय पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो पानेरि बियाब गेलेमु आफादा बोसोरफ्रोमबो बिथांमोननि मुङै जोलुर गेलेनाय बादायलायनाय होयो। देग्लाय फैयै 2025 मायथाइयाव 31 बोसोर जाफैबाय आरो दिनै बिथांमोना गान्दा खुंगुर गेलेग्रा फोथाराव जोबथा बादायलायनायखौ लादोंमोन। बेवहाय फैनानै मोजां मोनबाय, गोजोननाय मोनदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि आरो नोजोर स्पष्ट
जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै थागोन बर' माहारिया थांनानै थागोन जों जोंनि जि बिर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोननि जि बावसोमनाय बे बावसोमनायखौ जोङो अराय गोजोरै लाखिलांगोन बिथांमोनखौ मान होगोन मान बावगोन मानोना बिथांमोना दिनै हारिनि थाखाय बावसोमलाङामोनब्ला गावनि जिउखौ बिथांमोना सेक्रिफाइस खालामामोनब्ला बर' हारिया दिनै बे थासारियाव सफैनाय नङामोन ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि जिउ अबदान बेखौ गोख्रोङै लाखिनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों जिल्ला आफादफ्रा लायो जोंनि दखरा आफादफ्रा लायो इउनिट आफादफ्रा लायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो उन्दै उन्दै जोंनि जायफोर खुदिया दङ जायफोरा गामि गफायाव दङ बिथांमोनखौ जोङो मोनसे प्लेटफर्म होनानै नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनायनि गेजेरजोंनो बर' हारिखौ बोरै सिनायथि होनो हायो बेनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय आरो 15 बोसोर सिंनि हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनाय जों बेखौ होबाय थानाय जादों नाथाय जोंहा 4थि बोसोरावमोन बेयो जोबलांबाय आरो जों सानो गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि समाजाव जि गाज्रि थासारिफोर दङ जेरै जुवा गेलेनाय ड्राग्स जानाय माने खोमसि फोथायनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय बेफोरबायदिखौबो जोङो होबथानो हायो नामा जोङो गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि नोजोरा बेनो जों नुदों जिल्लानि मादाव बिथांमोनानो गोजामसिन नाथाय सरकारनि फारसेनिफ्राय जि एकालिन मोननांगौ बिथांमोना मोननो हायाखै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जि थांखि आरो नोजोर बेखौथ' आं बुंखाबाय नाथाय जों सानो जोंनि जायफोर गेलेनायाव मोजां दङ बिथांमोनखौ जों जुदि नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लांनांगौब्ला सरकारा जे मोनसे स्पर्ट्स एन्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट दङ बिथांमोनाबो जोंखौ जि लेभेलजों हायो राङारि बा जायखिजाया मदद होनानै जों जुदि जोंखौ मदद होयोब्ला जों सानो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जि मोनसे सिमां नुदोंमोन बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानाय जायफोरा सासनाव दङ जायफोर सरकाराव दङ बिथांमोना जोंखौ हाजारसे जुदि मदद होयोब्ला जों सानो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बर' माहारिया बै बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जि सिमां बेखौ जों मोगथां महर जाफुंनो हागोन होननानै जों सानो ओंखायनो जायफोरा सरकाराव दङ बिथांमोनखौ बिथांमोननि लेभेलनिफ्राय जाबायदि हायो जोंखौ मदद होनो थाखाय आं दिनैनि बे जोबथा बादायलायनायनि गेजेरजों खावलायहरबाय नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि थाबिज एबा राजमुहिनि थाबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो